गासैबो बर' रायजो राजा दिनैहाय आं गुवाहाटियाव दंफैयो नोंथांमोनखौ आरोबाव बरायफिननानै लानाय जाबाय बिथाङा जाहैबाय गहपुर बियार चेनेलनि बिगोमा बिथांनाव आं माखासे खोथा सोंनो नागिरदों दा नोंथाङा बेवहाय गुवाहाटियाव थानाय खै बोसोरसो जाखो ओरैनो 2009 निफ्राय बेयाव आरो स्टार्ट 2009 निफ्राय दिनैसिमबो दं आरो 2009 निफ्रायनो जुदि दङब्ला नोंथाङाथ' बर'फोरनि सोमोन्दै गोबां खोथा मोनथिगोन जानांगौ मानो होनब्ला जों जेब्ला फार्स्ट फैयो अब्ला बर'फोरखौ जों नुवामोन आरो गुवाहाटियाव जों फैजेननायाव जोंनो माने बोरमा खर' बोरमा आथिं बेनिफ्राय बोरमा बिबु बेखौ जोंनो जासिना हरोमोन फैयै फैयै फैनानै जों मा नुबाय दिनैनि समाव दाउ बिबुखौ बायनानै जानांगौ बेनिफ्राय दाउ खिथुबो बायनांगौ दाउ बिगुरबो बायनांगौ मोनफ्रोमबो बुस्थुखौ दा जोङो बायनो गोनां जाबाय आरो अनेक सेन्स नुबाय आरो जोङो जाय हक जेखियानो जाया बाथ्राफ्रा बिदिनोसै दा नोंथाङा दिनैहाय 2009 निफ्राय दङ बावहाय एनडिबि आफादखौ बिनि बर'फ्रा माबायदि अनसायोमोन जथेस्थ' माने गोदोनि एनडिबिनि सिनियरफ्रा गुवाहाटियावनो फिल्ड खालामनानै थांनाय आरो जथेस्थ' बिसोरो जोंनि भाषा रोङाबाबो मरेल सापर्ट दं आरो बेखौ जों जेसेबां माने जायफोर माने गेजेरनि जायफोर बे बै समनि माखासे बैसो गोनां माखासे बैनि खमसे खम 70 इयार्स बै समनि आरो जिखुनु जाया बैसोनि मानसिफोरा जिखुनु जाया बिसोरो सापर्ट दं आरो ओमफ्राय गेजेर सस'नि माखासे बे फरायसाफोरखौ जेनेबा बैसोनि मानसिखौ जों बेसेबां सापर्ट दं बेखौ बुंस'नो हाया मथा मथि बर'फोरनि आफादखौ गुवाहाटियाव राव रोङाबाबो सापर्ट होयो आरो जथेस्थ' बेनो बे जायगानि बर'फ्रा बे जायगानि बर' रायजो राजाफ्रा ओमफ्राय जोंनि पलिटिक्स बिटिआरनि पलिटिशियानफोरनि सायाव माबायदि सावरायलायो जथेस्थ' जोंथ' हाग्रामानि समाव गुवाहाटिनिफ्राय बास गोलाव गोलाव लांनाय नुयोमोन गारि लांनाय नुयोमोन फ्राय बाहागा माने बर'फोरल' नङा जोङो बुंनांगोन बिटिआरनि बायह्रायाव बिटिआरनि माने बायह्रायाव थानाय जायफोर हारसायानो जा बर'आनो जा हाग्रामाखौ बै समाव माने फैजानायखौ लुगैयोमोन आरो हाग्रामाखौ फैजानो लुगैयाबाबो हानायमानि माने बिनिफ्राय बास गोलाव गोलाव लानानै थांनायखौ जों नुदोंमोन हाजासे जोंनि बर'फोरनि माखासे गुबुन हारिफोरनि गोसोखौबो हाग्रामाया बजबनो हादोंमोन आरो जोंनि राव रोङै बर'फ्राबो हाग्रामाखौ नागिर थांनो गोनां जादोंमोन दिनैनि समाव गुबुन हारिफ्रा रायखांनाय जों नुवा खालि हाग्रामाखौल' रायखाङो जों बेखौ नुदों आरो खिन्थु जाथिनि खामानि मावनाया जों बेखौ बुंस' हाया नाथाय हाग्रामाखौ मानि थाखाय मोजां मोनोमोन गुबुन हारिफ्राबो बिटिआरनि बायह्रायाव बिपिएफखौ इलेक्सन गेलेनो थाखाय लामा होदोंमोन आरो दा ओमफ्राय बे जायगानि हारसाफोराबोथ' जथेस्थ' बिपिएफखौथ' सापर्ट खालामनायफोर बायदिखौ जथेस्थ' हाग्रामाया बिटिआरनि बायह्रायावबो लामा सामा हरनाय दं जथेस्थ' माने गुवाहाटियावबो हाग्रामा लामा बिदि गहपुर बायदियाव हरदोंना हराखै गुफुरावथ' बिदि हाग्रामानि माखासे लामा बा दालां सालां जों नुवाखै जों बुंनांगोन जाय मानसिफ्रा हाग्रामाखौ लोगो हमनो फैनाय हाग्रामानि खाथियाव माखासे रायजो राजानि मेसेज लाबोनो फैग्रा जों बिसोरखौसो दायनिगिरि हमनांगोन आरो हाग्रामायाथ' फ्राय बाहागावनो हरदों नाथाय जायफोर रायजो राजानि माखासे गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय हाग्रामानि खाथियाव मेसेज होफैग्रा दैदेनगिरिखौसो जों दायनिगिरि हमनांगोन आरो दा थारैनो बावहाय जोंनि बे जायगानि बावहाय एनडिएफबिखौ हारसाफ्रा माबे नोजोरजों नायो बे जायगानि हारसाफ्रा गुवाहाटिनि हारसाफ्राथ' मैया दाखालि फैनायसो फ्राय बाहागाव गुवाहाटियाव कार्बि गार' जिखुनु जाया ट्राइबेलासो बेयाव रायजो जादोंमोन फैयै फैनानै बर'फ्रा जुमायजोंनो गफबनानै थाबाय थानायनि उनाव लासै लासै हारसाफ्रा हा हु बायनानै थाफैबाय बिदिनो सेना लानायनि उनाव बर'फोरखौ बा ट्राइबेलखौ गाग्लोबनो बिसोर लामा लाबाय नाथाय जायफोर बर' हारिखौ नायनो हायै हारसाफोर बिनि थागिबि नङा बिसोरो बै फरेस्ट बर'नि जायगानि मानसि आरो बै सानजानि जेब्ला गुफुरनि न' बां सावग्रा हारसाफोरसो बेयाव लासैनो बासा लाफैदों जों बुंनांगोन बिनि थागिबि होनना बुङोब्ला गुवाहाटियाव हारसाफ्रा गैयामोन जों बेखौ जों नुदों आरो गुवाहाटियाव दा मैया दाखालिसो जिहेतु मोनसे राकेश ब्रह्म बिथाङा मोनसे खोथा बुंदोंमोन जे हाग्रामानि मोखाङाव खुदै गारनांगौ होननानै बिथाङा माखासे जों निउस पर्टेलफोरावबो नुनो मोनदों दे जुदि ब्रायैनो राकेश ब्रह्म बुंनाय बायदि जामार होयोबा माबायदि जाहैगोन
जों बर' समाजा राकेश ब्रह्मनि बुंनाय खोथाखौ लायोबाथ' माने बर'फ्रा गोदोनि मोसौ बे साथा लानानै गुमनाया दालाय ओंखाम थफ्ला लानानै गोदो मोसौ गुमाङोन होनबा थिग जों बेबायदि जोङो मोसौखौ गुमफिननांगोन आरो राकेश ब्रह्मनि बे बुंनाय रावफ्रा ओंखाम गोजांजों माने ना गोरान सावजानायसो माखासे बेबायदि सोदोबखौ जों फ्राय बाहागजों नुदों जिखुनु जाया हाग्रामानि खाथियाव जोंनि बर' लिडारफ्रा दिनैसिम रावबो थानो समाया हयथ' बे लेखा गोरोंद्रायबो नङा जानो हागौ हाग्रामाया नाथाय बेहा जथेस्थ' गुबुन हारिनि गोसोखौ लाबोनो हानाय आरो रायजो राजाफोरजों बियो माखासे मिलायनानै थानो हानाय बिनि माखासे रावफ्रा माने जथेस्थ' दंमोन आरो रायजो राजाफोरखौ बे सम सम बुङोमोन रायजो राजाफोरखौ माने आंनि बिबानखौ रायजोफ्रानो सालायदो माने गावनि बिबानखौ रायजोफोरनो बे सम सम जासिनाय जों खोनादोंमोन दिनैनि बे समाव जायफोर बिटिआरनि सागानगिरिफ्रा दिनै गादिनि थाखाय दिनै बिसोर सिलायलायो थिग जेरै ओंखाम गोरलैफ्राव जुमाय बिदैखौ लोंगोरनो थाखाय जेरै साखिगोरनो लुगैयो होमबा थिग बेबायदि जोंनि बर' लिडारफ्रा जुमाय बिदैखौ लोंगोरनो थाखाय माने आं फार्स्ट लोंगोरगोन जेरै माने बाथौनि हाबा खुंनायाव बे मा हाबा होनो बेखौ हाथासुनि खुंनाय ना मानायनो बेयाव बेदर सिलायलायनानै जानाया थिग जों बेबायदि नुदों आरो बेनि थाखायनो आं बुङो दिनैनि बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा हाग्रामानि खाथियाव जों हाग्रामानिबो थाइसेबो थाखा मोनजायाखै आरो हाग्रामाया जोंखौनो जों अराय सम जों मालाबाबो माथो होआ आरो जों हाग्रामानि मानसि नङा जिखुनु जाया समाव हाग्रामाया माने रायजो राजाफोरजों माने गोरोबनो हायोमोन आरो गुबुन हारिफोरखौबो बे जथेस्थ' माने लेंहरजानायल' नङा जिखुनु जाया आसामनि बायह्रायाव बिपिएफ हान्जाया इलेक्सनबो गेलेदोंमोन बेनो जोंनि गोहो आरो मोनसेबो खोथा सोंनो मोनथिनो लुबैबावदों दिनैनि दिनावहाय बर'नि गेजेराव धोरोमनि खोथा बा मोनसेबो थांनाय समाव बिपिएफ आमोलनि समाव कंग्रेसखौबो हाबाखैमोन बिपिएफबो हाबनो मोनाखैमोन बिनि उनावहाय जों दा मा सफैदों जों बर'नि गेजेराव मोनसे आवगोलो धोरोम गैयामोन धोरोमनि खोथाखौ लानानै जों बर'नि गेजेराव जेबो पलिटिक्स खालामलायाखैमोन दा गमामायैनो जोंनि बर'नि गेजेराव जुदि धोरोमखौ लानानै जुदि दाङाबाजि जाबावोबा होमबा माबायदि जाहैगोन जोंनि बर' रायजो राजा नोंथाङा बेवहाय मा बुंनो सानो गिबिसिन जेरैबायदि अनजालि मेडाम आरो डियार नाब्ला सारनि बुंनाय खोथाखौ जोङो अरायसम बिजिरोबा आरो जेब्ला आं एसे बारस'नानै खोथा बुंनोसै जेब्ला उकिल गगैया आन्दलनखारियाव आगान सुरदों अब्ला गावसिनि हारसाफोरनि हंग्राम खालामनो थाखाय बेहा लामायानो गैया पइन्टआनो गैया बे समाव बे ट्राइबेलनि खोथा लानानै ट्राइबेलनि माखासे बे हा हुखौ लानानैसो बे गावसिनि हारसाफोरनि जारिमिनखौ लानानै आन्दलन खालामनायाव उकिल गगैया खुनु माबा गैयामोन जों बेखौनो बुजिनांगोन दे जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै धर्म माने ट्राइबेलनि गेजेराव बर' हारिया साबसिन बुजिनो गोरोंसिन आरो दावहा नांनो आरो जिखुनु जाया समाव ट्राइबेलनि माखासे जेंनाखौ बर'फ्रा गिबिसिन आवाज होगोरो आरो ट्राइबेल हारिया बर' हारिनि थाखायसो थांनानै दं गुबुन गुबुन ट्राइबेलनि माखासे बे कार्बि मिकिर जिखुनु जाया गार' जिखुनु जाया बर'नि अनगायै माखासे ट्राइबेलफोरनि दारै जों जुदि गसंनांगौबा बर'फ्रा जुदि उन्दुनानै थायोबा ट्राइबेल हारिया जोबस्रांगोन बिनि थाखायनो दिनै सिलायजोंथ' फोजोबनो हायासै बर' हारिखौ गावजों गाव माने गाव होलायनानै गावजों गाव बुथारहोलायनानै दिनै बर' हारिखौ सिलायजों फोजोबनो हायासै आरो दिनै फैनानै धर्मजों बर' हारिखौ फोजोबलायनो हायोबा बर' हारिया जोबस्रांबानो ट्राइबेल हारिया जोबस्रांगोन होननानै जिखुनु जाया समाव बर'फोरखौ लोरबां खालामनो हायोबानो ट्राइबेल हारिखौ जों आखायाव माने खाख्रबनानै दोननो हागोन होननानै माने जोंखौ नायनो हायै हारिया माखासे जोंखौ आसाम सरकारनि भारत सरकारा जुदि बेबायदि सानाखैब्लाबो आसाम सरकारनि दैदेनगिरिफोरनि थुनायाव बे जादों बेखौनो आं बुंगोन जेरै खृष्टान धर्मखौ जेरै नोजोर लादों जों बुंनांगोन बै समाव जेरैबायदि बर'फोरनि धर्मखौ लानानै जिखुनु जाया हाबा खेराइ मिथिं दावथिं जिखुनु जाया धर्मनि मिथिं जिखुनु जाया फुजाफ्राव जुमाय नङाबानो बेदर ना नङाबानो फुजा होआमोन मिथिं दावथिंबाबो जुमाय बेदर नङाबानो मिथिं दावथिं जायामोन बेफोरखौ लासै लासै बोरै नागारबोनो हाखो बर'फ्रा एसेबाबो दिनै स्टेन्डार्ड मोनसे हारि जाना फैबाय माबा मोनसे मिथिं जाबाबो जुमाय बेदर थाखायो सिगाङाव जि जायगायाव मिथिं दावथिं जाबाय सोरखौबा माने दायना होननानै सोरखौबा बुथारफ्लांबाय मालाबा सोरखौबा मालाबा गोसो थोलायै माखासे मानसिफोरखौ सिख्ला मोजां नुयोबा सोरबा बोना होनाय जिखुनु जाया बेफोरबायदि लोंनाय जानायनि जेंनायावनो बर'फ्रा बे समाव धर्म गैयै बायदि जादोंमोन बिनि उनाव खृष्टान धर्मआ जेब्ला बर'फोरनि गेजेराव जायफोर बुजिनो हानायफ्रा खृष्टान धर्मखौ लाबाय
जों बुंनांगोन अरायसम बर' हारिखौ मोनसे डिसिप्लिन आरो फरायसाफोरखौ माने स्ट्रं माब्रै स्ट्रं लाबोदों होनना बुङोब्ला जों फ्राय बाहागोखौ बुंनांगोन जेरै खृष्टान धर्मआव थानाय जोङो खृष्टान धर्मखौ गासैबो जाजोबनांगौ होनना बुङाखै नाथाय जोङो खृष्टान धर्मखौ मोनसे डिसिप्लिन जाय मानसिया दिनै गथ'फ्रा सप्तायाव खेबनैबाबो गिर्जायाव थाङो जाय मानसिफोरखौ दिनै उन्दैनिफ्राय जोङो रोंनांगौ होनना बुङो जुदि नों स्कुलाव थांनायावबो जुदि नों बर्डआवबो मोनसेबो कुइसन एन्सार जुदि फोरोंगिरिफ्रा बर्डआव लिरनो होआ बे गथ'आ माब्रै स्टुडेन्टआ बोरै साहस गोरा जागोन आरो मिथिं दावथिङाव रावबो फरायसाफ्रा मोनसेबो बिबुंथि होनो थाखाय स्कप होआ दिनै खृष्टान धर्मआव उन्दैनिफ्रायनो माखासे स्पिच माखासे गावनि आउट नलेज माखासे बुंनो फोरोंनाय बेफोर जाहैबाय माखासे साहस माखासे रोंगौथिखौ गेदेर मानसिखौ उन्दै मानसिखौ सनमान होनो थाखाय दिनै माखासे गियानखौ धर्मजों लाबोदों जों फ्राय बाहागोआव खृष्टान धर्मनि जाय मानसिफ्रा खृष्टान धर्मआव थांनायनि उनाव माखासे फरायसा जिखुनु जाया न'खरफ्रा एसेबाबो डिसिप्लिनाव फैदों लोंनाय जानाया ओरैनो सम निसानि बे गफबनानै थानाय निसाफोरनि सायाव बे गोमालांदों आरो माखासे गथ'फ्रा लाजिनाय सोरबाफोर माने बे लाजिनाय स्वभाबफ्रा माने गोमानाय थांदों जेरैबायदि साहस नांगौ जोंखौ गादबनायनि सायाव माखासे जों उत्तर होफिननो थाखाय जों दिनै नागिरोबा जों नुगोन फ्राय बाहागोआव जायफोर खृष्टान न'खरनि गथ'फोर जों फ्राय बाहागोआव गुबुन स्टेटआव गुबुन हादराव फरायनो थाखाय थांनाय दं फ्राय बाहागोआव जों दिनै लाजि फोनांलायनाय जागोन खृष्टान धर्मनिफ्राय साबेसे गथ'फोरखौ जोङो नागिरोबा जों बांसिनै बायहेरायाव माखासे स्पेस होनो हानाय माखासे साहस गोनां जों नुगोन बेनि थाखायनो आं आसा खालामो बर'फोरनि जिखुनु जाया दिनै आवगायबोबाय थानायखौ नुनानै खृष्टान धर्मखौ गाग्लोबनो हायोबानो बर' हारिखौ गाग्लोबनो हागोन होननानै दिनै माखासे नोजोर लादों बिनि थाखायनो बर'फोरनि माखासे मेलेमजिबिफ्रा नायबिजिरनाया मोजां जोंथ' दिनै फ्राय बाहाग नुयो माखासे बाथौ थानसालियाव थाङोब्ला जों नुयो जेब्ला आर'ज गाबखांनायनि उनावनो लोगो जुमाय बायनानै लोंनाय नुयो आरो लोगो सोर साबैसोआ बाथौ थानसालियाव गथ'फ्रा थांनानै आर'ज गाबो नुवा सोरबा ब्रह्मनि जैग' होनायावनो जों फ्राय बाहाग नुयो सोर साबैसे गथ'फ्रा जैग' होयो दा आं बेखौनो बुंनो सानो फ्राय बाहागआव दिनै खृष्टान धर्मनि माखासे गथ'फ्रा मा खालायगासिनो दं सप्तायावनो बिसोरो खेबनैबाबो गिर्जायाव हाबो माखासे गियानजों माखासे फरायनायनि सायाव जिखुनु जाया गियानखौ दिनै बांसिनै जोङो सोदांनायखौ नुदों आरो माखासे बर'फोरखौ माने स्ट्रङै जों लांबाय थानायखौ नुदों आरो गुबुनाव थानाय गथ'फोरखौ सोङोब्ला जोङो नों मा धर्मनि होनना बुङोबा जोंहा खृष्टान धर्मनि होननानै जों फ्राय बाहाग खोनायो बेफोरखौ दिनै हारसा जाथिया गिख्रंदों बर'फ्रा खृष्टान धर्म लानानै गुबुन हादराव फरायनो थांनाय बेफोरखौ माने जोंखौ नायनो हायै हारिया गिख्रंदों बिनि थाखायनो जोंनि बर' हारिखौ खृष्टानजों जिखुनु जाया बाथौजों ब्रह्मजों दावहा नांहोलायनो थाखाय जोंखौ माने बे माखासे लामाखौ लादों होननानै आं बुंगोन आरो थ' रायजोफोर गोबां खोथा खोनाबाय बिथां बि राजानिफ्राय आं गोबां भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहाय जुदि माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला आं गासैबो बर' रायजो राजानाव आं निमाहा बा क्षमा बिनाय थाबाय थ' बिथां बि राजा आं बिथांखौ आंनो दान्दिसेब्लाबो सम होनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा साबायखर थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारि खुलुमबाय।